नै लोगोफोर जोंनिया स्कुला गोदान जाजोबसिगोन आरो नै बंफांखौ बिफां बिराद गिदिर बंफां दोङोमोन ओमफ्राय नै दानसिगोन बेखौ अम्बुरा फैदो नायफैदो हनै बहुद मेम'रि दोङो बे स्कुलाव मानो होनबा जोंबो फरायखांनाय ना बेयावनो फरायखांनानै नैबे बिफांखौ अलरेडि खावसे दानखाबायानो नैबे सारमोन थानाय जायगायाव बेयाव स्कुल न' बानायसिगोन आरो ओमफ्राय बै न' बेयावनो जों 6-7 फरायदोंमोन दा गैला नै बायला बायथा जाजोब्बाय भेन्सार स्कुल बहुद बोसोर खाथिना दोङो दंफां बे बिफां नङाबानो गरमाव सेसखामोन नै 1997 निफ्राय लानानै 2025 जाखाबाय बेसेबां बोसोर जाखो साननानै नायदो होमबा बिना दरमाहा खाथिगासिनो सारमोना नैबे गोदोनायाव हि लानाया बियो हेड सार आरो बै सासे आखाइ हेबना गसंनाया सुकिदार ओमफ्राय नैबे थानाया बे सासे आरो गावबुरा आरो ओमफ्राय नैबे अफिस रुमा बेनो EMA बानायना होनाय बेफोरदि क्लास रुम गैला बायजोब्बाय हेड सारा गावबुराखौ बिराद बुरखायनो गोनां जादों आरो मानो होनबा मालाय बिफायासो गायनायनो बिफांखौ बिनिखायनो दानजानो बासोदो बेफोर गैया जाजोबसिगोन ना ने जोंनिया स्कुलखौ थिखांना गैया जाया होमबा मा फैदो LP आवलाय LPआथ' बिल्डिं जाखासिगोन र' नैयावबो रुम मोनसेसो दंमोन ना सिगां नुदों नोंसोरलाय आं माबा फट'आवसो नुदों फट'आ नुदों आंबो बिफांखौ दानसिगोन नैखौ ना नोंसोर मोनला गोदान न'खौ गोदोर बावखासोमोन नाय दंफाङा दाननायखायसो खावसे दानबायनो बे सेरा दंफाङा गोसोखांगोन दंफाङा हेल' एभ्रिवान वेलकाम टु दा निउ ब्लग खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान ब्लगाव बरायबाय गोदनायानो माथा बोरैबा जाजोबना थाबाय बार बारनायदोनो ओमफ्राय नै बेबायदि बार बारबाथाय आंना मेगनफोराबो बुनाय बुनाय जाजोबो मोखांफोरा ओमफ्राय गोसोफोरा बिराद गोलोर दुखु मोनगासिनो आरोना मानो होनबा जों जि स्कुलाव फरायनानै एथ' मेम'रि थानाय बे बिफांखौ दिनै दानसिगोन मानो होनबा आपग्रेड जासिगोन आरोना स्कुला गभर्नमेन्ट जाहां भेन्सार स्कुलसो नालाय ओमफ्राय मा होनबावनो आरोना रावानो ओंखाराखै जेबो बे माने बहुद बोसोर जाबाय आरोना जोंनि बाबामोननि बहुद बोसोर माने दा जि गावबुराया जोंनि गामिखौ सालायगासिनो ओमफ्राय बे गावबुरानिनो बिफायानो गायनायनो बे बिफाङा ओमफ्राय दायोथ' इसां बोसोर जाबाय गोदोरबो जाबाय ओमफ्राय बियो दायो स्कुल गोदान बानायगोन बे उनावबाबोथ' बायखागोन ना ओमफ्राय दाननो गोसो गैयामोन सारमोनाबो गासैबो ओमफ्राय दानाबाबो उपाय गैया देनां दानो एसांखिनि प्रब्लेम होमबाबो उनाव स्कुल न' बानायगोन खाथियाव ओमफ्राय बेयो बायना होदोबा एसे मोजां न' बानायनानै ओमफ्राय बायोबाथ' दुखु मोनखागोन ना बयनिबो लस जाखागोन ना बेनिखायनो दायो एक्सट्रा गायना दोनबाय बेबो गोजौआनो जाखाबाय देरखाबाय होमबाबो दा बे जिखिनि दा जि बिफां गिदिर दङमोन बेखौ दानफायखासिगोन आरो ओमफ्राय गरमाव ओरैबायदि खस्थ' मोनखासिगोन बेखौथ' मिन्थिखादो स्टुडेन्टफोराबो फोरोंगिरिफोराबो गासैबो आरो ओमफ्राय फिल्डआव माबा मोनसे जायोबाथाय प्रग्रामफोर जायोबा बे बिफाङासो गासैखौबो सेभ खालामना लाखियोमोन आरो सान्दुंनिफ्राय जिनिफ्राय जिरायनोनो मानो ओमफ्राय दायो बिफांखौथ' दानखासिगोनानो माथो बुंबावनो आरो मैयानो नायनानै थांखाबाय दानग्राफोराबो फैखासिगोन ओमफ्राय बेयाव गोदान स्कुल बानायसिगोन नालाय मडेल स्कुल फैदो जोंनि गामियाबो मडेल स्कुलाव गोलैदो आरोना जोंनि डिस्ट्रिक्टनि गेजेराव गंब्रै स्कुला मडेल स्कुल फैगोन बेनि गेजेराव जोंनि गामियाबो गोलैदो दायो बनायजेनसिगोननो ओमफ्राय बिराद हाखु दाखु दानसिगोन दा आंबो थांगोन लोगोफोर ओमफ्राय माबा दाननायफोरखौ देखायनो हायोबा आं देखायलांसै लोगोफोर नायलांबाय थादो दे आं दायो स्कुलाव थांसै आरोबाव जोङो बे स्कुलावनो 2015-16-17 क्लास 6-7-8खौ फरायलांनाय आरो आङो ओमफ्राय बेयाव जेब्ला स्कुलाव ओंखाम होयोमोन ना बै समावथ' भेन्सार स्कुलबाबो ओंखाम होयोमोन ओमफ्राय ओंखाम होदोबाथाय ओंखामखौ लाना फैबाय बे दंफां सिङावनो एसां आराम जोङो जायोमोन हायोमोन जिरायनानै गेलेनाय मानाय फिल्डआव जोङो सान्दुङाव गेलेनो दरकारानो गैयामोन बे बिफाङानो ओरैबायदि मोजां साया होखायोमोन आरोना दायो फैबाय थानाय स्टुडेन्टफोरा बिराद खस्थ' मोनगोन मोजां स्कुलाव थानो मोननानै मा जानो आरोना ओमफ्राय
स्कुलाथ' बहुत बोसोर जेरै थानाय ओरैनो बाइल माबा नायनानै मोजां नाङोमोन दा नायलांबाय थादों लोगोफोर बायदि जायो स्कुल मोनसिगोन गोसोफोराबो गोलोर गोलोर आरोना मोजाङानो नाङाखै स्कुल गोसोखौनो जोंनि गामिनि स्कुल होनबाथाय फार्स्ट गोसोआव फैग्रोखायोमोन जोंनियाव नै स्कुल मोनहैसिगोन आं दा नै लोगोफोर दंफांखौ दानजोबमारबाय जोंनिया नैबे खावसेखौ दानबाय दानायखौ दाननानै लाबाय ओमफ्राय दायो नै बिथिं जेसिबि फैनानै बेखौ जावसिगोन आरो जावनानै बुफुखासिगोन बै न'आवनो जोङो जोंनिया किटचेनमोन बै समाव जों जेब्ला फरायदोंमोन बे स्कुलाव ओमफ्राय दायो नै बे दंफां सायहायावनो जिरायनानै जों ओंखाम जायोमोन मायोमोन गेलेयोमोन ओरैबायदिमोन बै इउरिनाबो बायबाय दंफां गेदेरसिननानै बिफांखौ नुनाय नंलाना ओंखायनो बिफांनो माखासे मेम'रिफोर थाथोंनि भिडिअ केमेरा लागासिनो आङो बिलाइथिं दानगासिनो बिराद मेम'रि दङमोन बे बिफां सिङावनो जोङो एसां गेलेयोमोन ओंखाम ओरि जायोमोन दायोथ' नुनाय नंला ओमफ्राय जोंनि स्कुलनि नाम बुंबाथाय माने बिफाङासो फार्स्ट गोसोआव फैग्रोयोमोन आरो दायोथ' बेखौबो नुला समायना बर' गामिनि गेजेराव मोनसे भेन्सार स्कुलमोन आरो जायहा बहुद बोसोरसिम दिनैसिम खाथिनानै दोङो ओमफ्राय बे स्कुलनि गेजेराव बे सायख्लुमख्लुम बिफाङा स्कुलजों नागारलायनो हायै मोनसे सोमोन्दो खानानै जिउ खांबोगासिनो दङमोन बियो सानफ्रोमबो जोबोर खुसियै थानायजों लोगोसे गुबुनखौबो खुसि आरो गोजोन मोनसे थाजिम बे मोनसे थासारिखौ सारफावनानै होयोमोन आरो सानसेखालि बियो सासे दुथां सुबुंनि थाबायबोनाय आगाननि देंखोखौ खोनादोंमोन आरो ओमफ्राय बिनि गोसोआव ओरैबायदि गिख्रंनाय मोनसे थासारि सोमजिदोंमोन ओमफ्राय बियो सोरगिदिं नायथिंबायदोंमोन दि सोर फैदों आंखौ फोजोबस्रांनो बे समावनो साखाथिसिम सासे गोगोम गिदिर मानसिया गावनि खाथियाव गसंफैनायखौ बियो नुदोंमोन आरो समखिखांनायजों लोगोसे बियो सोंदोंमोन जे सोर नों आंनि खाथियाव मानो फैदों आंखौ दा फोजोबस्रां आंखौ रैखा खालाम आंखौ अन बायदि रावजों जानांगौ बिफाङाबो राव होदों नाथाय सोर खोनानो बिफांनि रावखौ जोंथ' रावबो खोनायाना आंनि सायहा होनायजोंसो उन्दै उन्दै अनजालु अनजालि गथ'फोरा गेलेनो खाबु मोनो आरो सान्दुङाव गेलेनो खारग'यो बेनिखायनो आंखौ दा फोजोबस्रां बिफाङा जाबाय इसोरजों सोरजिजानाय मोनसे सोमोनांथाव मोनसे जिब जाय जोंजों रायज्लायनो हाया नाथाय गुबुनखौ रायज्लायनो फोरोङो गाव रंजानो हाया नाथाय गुबुनखौ रंजानो फोरोङो आरो जों रायज्लायनो रोंग्रा राव रंजानो रोंग्रा गासै जिबफ्रानो उइदाउट बिफां जोङो बे बुहुमाव थांनानै थानांगौआ गोरलै नङा बिफाङा जोंनो गोजोनजों लोगोसे सायहाबो सारफावो बे बिफाङा गैयाब्ला जोंनि स्कुलाव जोङो अक्सिजेनखौ खम मोनसिगोन नामा नङाब्ला बिफाङा गैयाब्ला जोङो सान्दुङावसो गेलेनांसिगोन नामा बायदि सोंथिया जोंनि स्कुलनि उन्दै उन्दै अनजालु अनजालि स्टुडेन्टफोरनि सोंथि आरोना ओमफ्राय आरो बेखिनि आं जेखिनि बुंलांबाय बेखिनिखौ माने सासे स्टुडेन्टआ लिरदों आरोना गावनि बोहियाव ओमफ्राय आङो मोननायखिनिखौनो जाखिनि गोसोआव दङ आं बेखिनिखौनो बुंनानै होबाय आरोना ओमफ्राय सासे एथ' उन्दै हिन्जावसाया जुदि बेखिनि बाथ्राखौ साननो हादोंबा बेनो बहुद आरोना जोंनि थाखाय आरोना मानो होनोबा जों मानसिफोरा बेखिनिखौनो रोंनाया माने बहुद गोब्राब आरोना बिफांखौ दाननांसिगोन बहुद बोसोर जानाय बे बिफाङा उनावबाबो बायखागोन माबा मोनसे मोजांनि थाखाय जों माखौबा खहा खालामना लासिगोन आरो मालाबाबो जों नुफिननाय नंला नंगौ स्कुलालाय भेन्सार स्कुल मोजां स्कुल नङा दानि दिनाव बयबो मालाय पाकानि गोजौ गोजौ बिल्डिं गेदेर गेदेर स्कुलफोराव फरायनानै मोजां मोनो आरो बेबायदिनो जाजोबखाबाय नाथाय जोंनि स्कुला दासिमबो बेबायदिनो बायला जिलायावनो दङ आरोना दायोथ' आरो भेन्सार स्कुलाव ओंखाम जानायबो होबावलासो बेबायदिनो स्टुडेन्टफ्रा जोंनिया फरायगासिनो आरो जोंनि सार मेडाम मोनाबो बेबायदिनो फोरोंगासिनो आरोना बे बानाय मेंनाय गैयाजासेनो
माथो बुंबावनो नै दिनैथ' नै दान हाहांबायानो नोंथांमोना नुखादो जेसिबि फैनो गोनांमोन जेसिबिया दायो फैथ'लानो बेखायनो मेचिनजोंनो हानानै डाइरेक्ट खोख्लैखासिगोन आरो जियानो जा बिराद गोसो सिं सिं दुखु मोनदों गासैबो सारमोनाबो आंथ' आरो बुहुद दुखु मोनखादों मानो होनबा मालाबाबो जों बेयाव फरायनाय बेखिनियाव बिदिमोन होनना जों माब्लाबाबो खिथिनो हानाय नंला मानो होनबा बेयाव बेलेग जाखासिगोन टटेलि बेलेग जाखासिगोन जों जेरै फरायदोंमोन बेयो गैखालानोखा नै लोगोफोर दायो माने हेड सारा मोनसे बिराद इम्परटेन्ट खामानियाव थांनो गोनां जाबाय ओमफ्राय बिफां दाननायफोरखौ नायनो थाखाय फैफिननो होनायखाय आङो दायो फैफिनदो आरोना आंदो सासे मिसदो फैफिनदो जोङो नायनो थाखाय ओमफ्राय नै दानगासिनो बै बिफां थानायखौ नुदोंना स्कुल सायाव गोलैसिगोन सानना बिराद गिदोंमोन जों बे स्कुलखौ बायसिगोन होननानै गोदान क्लासरुम ओंखारजासिमनो मायाव फरायगोन ना गथ'फोरा बेखौथ' ओरैनो गारना दोननो हानाय नङाना बेखायनो ओमफ्राय दिरुंदो ओरैबायदि बोबायनो जेन टेन माने गोलैथारासै आरो गोलैदोबाबो माने बायासै ओरैबायदि टेकनिक